बाथौ केराइ फेमिलि रेजर्टनि सायाव गोविंद बसुमतारीनि गोख्रों बेप्रसाद बिबुंथि। थांनाय 1 सेप्तेम्बराव हाग्रामा महिलारिनि बिसिनि बाथौ केराइ फेमिलि रेजर्टआव जानाय आरजाथावै मोनसे भाइरेल भिडिअनि सायाव बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गोविंद बसुमतारीनि बेप्रसाद बिबुंथि। उन्दै गथ'आबो बुजियो इसोरखौ सिबिग्रा धोरोमनि नामजोंनो जुमाय लोंग्रा फानग्रा आरो लोंनानै रंजाग्रा अनुष्ठाननि नामखौ होयोब्ला धोरोमनि बेरेखा जायो। हाग्रामाया गासैबो बाथ्राखौ बुजिनो हाया, गावनि गोसोबायदि मावदों बेखौ गोरों गोरा गियानि आरो समाजनि सांग्रां मानसिफोरा सोंखारिनांगौ होनना बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविंद बसुमतारीया बुंदों। बेथ' बेनोखा जे नों बाथौआथ' मोनसे गोथार आरो बाथौआबो गोथार ओमफ्राय खेराइयाबो जोंनि गोथार धोरोमनि खामानि। दा बे धोरोमनि नामखौनो जेरावहाय जों सिबियो इसोरखौ गाबज्रियो बेबायदि नामजोंनो बे जुमाय लोंग्रा जुमाय फानग्रा लोंनानै रंजाग्रा बेबायदि अनुष्ठानफोरनि नामखौ होयोबा बेयो धोरोमनि बेरेखा जायो। बेखौ नों गथ' उन्दैयाबो बुजियो। दा हाग्रामाया जिहेतु हाग्रामाखाय बे गासैबो बाथ्राखौ बुजिनो हायाखै, गावनि गोसो मथे अखं खङाय खालामदों आरो बेखौ गासैबो गोरों गोरा मानसिफ्रा गियानिफ्रा जोंनि समाजनि सांग्रां मानसिफ्रा सोंखारिनांगौ। 38 नं भैरबकुंड ब्लक इउपिपिएलनि इन्टार प्राइमारि जोलुर गेलेनाय बादायलायनायनि जोबथा बादायलायनायाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविंद चन्द्र बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै बर' आरो आदिबासिया जोनोमनिफ्रायनो जोलुर गेलेग्रा हारिखा, बेखायनो लाइमोनफोरखौ खाबु होनानै गेलेनाय फारसे जौगाहोनो बेखौ नोजोर होनानैनो इन्टार प्राइमारि जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ होदों होनना फोरमायो। लोगोसे आंनि नाजानायाव अदालगुरियाव खमैबो 1 कौटि रांनि बक्सिं सेन्टार न' लुगासिनो दं होननानै फोरमायो। ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय चिरांनि मोनसे रेजर्टआव लोंनानै मोसानायखौ लानानै बिथाङा बुङो, उन्दै गथ'आबो बुजियो इसोरखौ सिबिग्रा गोथार धोरोमनि नामजोंनो जुमाय लोंग्रा फानग्रा आरो लोंनानै रंजाग्रा अनसुंथाननि नामखौ होयोब्ला धोरोमनि ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय चिरांनि मोनसे रेजर्टआव लोंनानै मोसानायखौ लानानै बिथाङा बुङो, उन्दै गथ'आबो बुजियो इसोरखौ सिबिग्रा गोथार धोरोमनि नामजोंनो जुमाय लोंग्रा फानग्रा आरो लोंनानै रंजाग्रा अनुष्ठाननि नामखौ होयोब्ला धोरोमनि बेरेखा जायो। हाग्रामाया गासैबो बाथ्राखौ बुजिनो हाया, गावनि गोसोबायदि मावदों बेखौ गोरों गोरा गियानि आरो समाजनि सानग्रा मानसिफोरा सोंखारिनांगौ होननानै बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोविंद बसुमतारीया बेप्रसाद बिबुंथि होयो। मानिगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सरकार जाखांनायनि उनाव जों बिटिआर ओनसोलाव फुटबल आरो गुबुन गुबुन गेलेनायखौ एसे दावगाहोनायनि खोथा साननानै गामियारि ओनसोलाव बादायलायनायनि बाथ्राखौ साननानै खामानिखौ मावदोंमोन। थांनाय बोसोर जों एसे आरम्भ खालामदों, खिन्थु बारा हल एरियाखौ जों कभार खालामनो हाजोबाखैमोन। बेनिफ्राय जों एबार खिन्थु इन्टार प्राइमारि फोरनि गेजेराव मोनसे बादायलायनाय खेला आरम्भ खालामनो होननानै साननानै जों हाबाफारिखौ मावजेननाय जाबाय। ओरैनो जोंहा 40टा समस्तियाव प्राइमारि माबा हिसाबै हिसाब खालामबाथ' प्राय माबासो जायो 100नि बारो। दा बेनि भितराव अबयस्से किसुमान जिल्लायाव जायाखै, किसुमान ब्लकफ्राव जायाखै, खिन्थु जोंनि उदालगुरि जिल्लानि जेसेबां समस्ति जेसेबां ब्लक कमिटि बे कमिटिफोरनि गेजेराव माबा प्राइमारि बिदि बादायलायनाय जादों। आरो बे मथेनो जोंनि भैरबकुंड समस्तिनि सिङाव गासै 12टा प्राइमारि कमिटि दं आरो बे 12टा प्राइमारि कमिटिजों लोगोसे आदिबासि सेल आरो गरखा सेल बिथांमोनाबो पार्टिसिपेट खालामनानै प्राय 14टासो टिमखौ लानानै बादायलायनाय जादोंमोन आरो बे बादायलायनाया दिनै जोबथा खेला गेलेनाय जागोन, फाइनाल खेल। आरो बेवहाय बेखौ आदिबासि सेल आमजुलि आरो बेनिफ्राय माबा बुंगोन अरला प्राइमारि बिनि गेजेराव फाइनाल जादों। जों बेखौ बे खेला अनुष्ठान खालामनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव फुटबल खेलाखौ जौगाखांहोनायनि खोथाखौ सिन्था खालामदों। मानोना बेखौ बर' आरो आदिबासि फुटबल खेलायाव जोनोमनिफ्रायनो गेलेग्रा मोनसे हारिखा, माथ्र जों स्कप होनो हायाखै जोंनि सेंग्राफोरखौ, जोंनि जोहोलावफोरखौ। आरो जों एसे स्कप होनानै ट्रेनिं सेन्टार होनाय बेबस्था खालामनो हायोबा बे ओनसोलनिफ्राय नेसनेल लेभेलनि बा इन्टारनेसनेल लेभेलनि प्लेयार जों दिहुननो हागोन। आरो बेखौ नोजोर होनानैनो
बे प्राइमारि इन्टार प्राइमारि बादायलायनायखौ होदों आरो जों इन फिउचार बेखौ अन्तत प्रत्येक प्राइमारि कमिटिनि प्राइमारि टिमफोरनिफ्राय मोजां मोजां प्लेयारखौ सेलेक्ट खालामनानै मोनसे कनस्टिटुवेन्सि टिम बानायनो हायो नामा ब्लक टिम बेखौ सिन्था खालामदों आरो बेबायदि जों बानायनो हायोबा इन्टार कनस्टिटुवेन्सि बेबायदि मोनसे बादायलायनाय जों खालामनो नाजागोन इतिमধ্যে जों बे फुटबल खेलाखौ जौगाखांहोनायनि नोजोरजोंनो जोंहा हल नर्थ इस्टआव जिहेतु 10टा 6 सिडिउल काउन्सिल दं बेनिखायनो इन्टार 6 सिडिउल काउन्सिल मोनसे टुर्नामेन्ट जों पार्टिगोन आरो हयथ' बेयो फैगौ माबानिफ्राय जागोन नामा 10 अक्ट'बरनिफ्राय बिदि जागोन आरो बिनि गेजेरजों जों काउन्सिलफोरनि गेजेराव मोनसे खौसेथिजों लोगोसे मिउचुवेल आन्डारस्टेन्डिं आरो जों मोनसे काउन्सिलजों गुबुन काउन्सिलनि गेजेराव मोनसे बुजाबुजि मोनसे मिथिलायनाय बेबायदि मोनसे हाबाफारि लानानै बेखौ पार्टिनो नागिरदों आरो बिनि गेजेरजों जों मोनसे फुटबल परिबेश मोनसे बारहावा मोनसे सोमजिहोनो नागिरदों आरो जों आसा खालामदों बे साक्सेस जागोन आरो बे साक्सेस जायोबा बिनि गेजेरजोंनो जों अन्तत जोंनि ओनसोलनिफ्राय मोजां फुटबल प्लेयार दिहुननो हागोन फुटबलनि बारहावानि बाथ्रा बुंदों आरो जाय बिथांमोना देरहागोन बिथांमोनखौ थांना थानायनि मोनसे राहा लामानि थाखाय मोनसे जों आसलते फुटबल बेबायदि टिम हिसाबैसो जों थांना थानायनि राहा होनो हाया खिन्थु बिथांमोनखौ जों बोरैबो दावगालांहोनानै सासे मोनसे प्रफेसनेल फुटबल प्लेयार हिसाबै जों एस्टाब्लिश खालामनो नाजागोन आरो बेनि थाखाय जिखिनि प्रयजन जिखिनि आन्तर्गातनि बा गुबुन गुबुन स्कपफोर नांगौ बे स्कपफोरखौ होनो जोंनि सरकारनिफ्राय जों नाजागोन बिटिसिआर गोबां बिदिनो गेलेहारि हान्जाफोर दङ सोरबा बक्सिं गेलेग्रा सोरबा केरेटे गेलेग्रा गोबां बिदिनो दाब गामि बिथोराव दङ खिन्थु बिसोर बुंदों कि जों जेबो अनसुंथाइ मोनाखै जों आवगायनो हायाखै होनना बुंदों सार बेनिखाय मा बुंनो सानो बेबायदि बुंबाथ' गोरोन्थि जागोन खारन दाहालागै आंनि समाजाव गुबुन जिल्लानिखौ बुंनो थाङा खिन्थु उदालगुरि जिल्लानिफ्राय जेसेबां नों मार्शेल आर्ट प्लेयारफ्रानो जा टाइकन्ड'आनो जा बा बक्सिंआनो जा एथलेटफ्रानो जा गेलेनो थाङोबा जोंनिफ्राय हेल्प बिफैबानो जों हरो जों जेनेबा सब समावनो हरजोबनो हाया खिन्थु जि समाव जोंनि खाथियाव फैयो जों हानाय अबस्था दं बे समाव बिथांमोनखौ जों हेल्प खालामो दा आंनि नाजानायाव जोंहा उदालगुरि बक्सिं मोनसे ट्रेनिं सेन्टार न' लुगासिनो दं आरो बे प्राय 1 crore मोनसे प्रजेक्ट आरो बे इटिमेटलि खामानि स्टार्ट जाबाय दाहालागै कमप्लिटआनो जासिगोन दैबाना एसे दिगदार खालामनायखायसो बेखौ दोनथ'नो गोनां जादों नङाबा दाहालागै कमप्लिटआनो जासिगोन आरो बेबायदिनो जों स्टेडियाम उदालगुरियाव गोबां स्टेडियाम फैसिगोन इनड'र स्टेडियाम फैगोन बेनिफ्राय माल्टिपार्पास डिस्ट्रिक्ट स्टेडियाम फैगोन क्रिकेट स्टेडियाम फैगासिनो दं जों मात्र हानि खामानिखिनि फाइनाल खालामना होनो हायैखाय बे जाथ'वाखै आरो हाखौ जों एलटमेन्ट खालामना होनो हायोबानो बे गासैबो कनस्ट्राक्सनफ्रा स्टार्ट जागोन बेनिखाय बिनि गेजेरजोंनो जों अन्तत जोंनि ओनसोलाव बिभिन्न रोखोमनि गेलेनाय दा इनड'र स्टेडियाम होनना बुङोब्ला बेयाव लन टेनिस भलिबल टेनिस बेडमिन्टन बेनिफ्राय मा बुंगोन बेखौ बे गासैबो गेलेनायफोर जाजोबगोन आरो बे बक्सिं टक्सिं बे इनड'र स्टेडियामावबो जागोन मार्शेल आर्टनि टाइकान्ड' जुद' जेसेबां जि दं रेसलिं बे गासैबो बे इनड'र स्टेडियामाव जाजोबगोन दा बेबायदिनि इनफ्रास्ट्राक्चार जों जेसेबां हायो नाजादों आरो थांनाय 1.5 बोसोरनि गेजेरावनो जों बेखिनिखौ स्टार्ट खालामनो नाजादों आरो जों आसा खालामदों फैगौ 2-3 बोसोरनि भितराव जों बे गासैबो इनफ्रास्ट्राक्चारखौ कमप्लिट खालामनो होनो हागोन आरो अब्ला अन्तत जोंनि उन जोलैया बेहाय मोजां ट्रेनिं लानानै गावखौनो एस्टाब्लिश खालामनो मोनसे साफा नेसनेल प्लेयार हिसाबै बा इन्टारनेसनेल प्लेयार हिसाबै गावखौनो गायसननो थाखाय गावखौनो प्रतिष्ठा खालामनो थाखाय मोनसे खाबु मोनगोन ससियेल मिडियायाव मोनसे भाइरेल जाबाय थादों चिरांनि जे बाथौ खेराइ रिजर्ट हाग्रामा महिला बिथांनि जे बाथौ खेराइ रिजर्ट बेयाव माने आरजाथावै माखासे खामानिफोर माने नायथावै माखासे हाग्रामानि बाथ्राखौथ' आं बुंबावनो हाग्रामायानोसै बेनिखायनो बेनि सोमोन्दै आं बारा बुंलिया नाथाय सार चिरां जिल्ला जि दुलाराय बर' फरायसा आफादा एफआइआर होनायाव बेयाव इउपिपिएलनि षड़यन्त्र दं होननानै बेखौ बहुद गोबाङा सावरायदों बे बिथिङाव इउपिपिएलालाय बेबायदि बानो केस होनो ओरैनो डेम'क्रेटिक मा हिसाबै जेनेबा गासैबो गाव गावनि गोसो मथे खामानि मावनो हानाय मोन्थाया दं खिन्थु हेबुलि जायखौ ससाइटिया लुगैया बा आयेननि नोजोराव जायफ्रा गोरोन्थि बेखौ मावनो थांबाथ' आयेना बेबस्था लागोन आयेननि प्रक्रियानि गेजेरजों बेनि नियन्त्रणनि कन्ट्रल खालामनायनि बेबस्थाखौ लागोन बेयो माने धोरोमनि आबेगजों गेलेनाय बायदि जादों आसलते बेथ' बेनोखा जे नों बाथौआथ' मोनसे गोथार आरो बाथौआबो गोथार ओमफ्राय खेराइयाबो जोंनि गोथार धोरोमनि खामानि दा बे धोरोमनि नामखौनो जेरावहाय जों सिबियो इसोरखौ गाबज्रियो बेबायदि नामजोंनो
बे जुमाय लोंग्रा जुमाय फानग्रा लोंनानै रंजाग्रा बेबायदि अनुस्थानफोरनि नामखौ होयोबा बेयो धोरोमनि बेरेखा जायो बेखौ नों गथ' उन्दैयाबो बुजियो दा हाग्रामाया जिहेतु हाग्रामाखाय बे गासैबो बाथ्राखौ बुजिनो हायाखै गावनि गोसो मथे अखंखाङै खालामदों आरो बेखौ गासैबो गोरों गोरा मानसिफ्रा गियानिफ्रा जोंनि समाजनि सांग्रां मानसिफ्रा सोंखारिनांगौ स्टार्ट खालामग्रोनांगोन स्टार्ट खालामबासो सरकारनिफ्राय माबाफोरखौ खिन्थु सरकारानो प्लेयार नागिरथाबनानै अर्गानाइज खालामा बेखौ सोरबा स्टार्ट खालामनांगोन प्लेयार ओंखारोबा बिथांमोननि गेलेनायनि बायदिसिना बेबस्थाखौ सरकारनिफ्राय जिखिनि सुबिदा दं बेखिनिखौ जों होगोन खिन्थु ओंखारबोग्रोनांगोन जों ओंखारबोआबाथ' सरकारा नागिरथाबनो हाया बे सरकारनि खामानियाव ना सोरबा अर्गानाइज खालामनानै स्टार्ट खालामजेननांगोन बिनि उनाव बिथांमोनखौ डेभेलप खालामनाय बिथांमोनखौ गेलेनाय जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार जिखिनि स्कप जिखिनि हेल्प नांगौ बेखिनिखौ सरकारनिफ्राय होनाय जिथु सिस्टेम दं बे सिस्टेमनि गेजेरजों होगोन